जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोङो दिनै जायफोर अफिसारफ्रा बे आसनिखौ मावफुंनायनि दायथ'आव दङ बिथांमोनखौ जों लोगो हमनानै जोङो रायलायदों बिथांमोना फुललि माने खोथाफोरखौ दोनखोमानानै जोंखौ रायलायदोंब्लाबो जों प्रेक्टिकेलि नायबाय जे बिथांमोना जि भाबै माने मडिफाइड इस्टिमेट दङ प्लेन इस्टिमेट बेबादि रोखोमै खामानि मावाखै आङो दा रिसेन्टलि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि कालिफुख्रि BCDC आव आङो गंबा न' माने नायबोदों बेवहाय आङो जुनियर इन्जिनियार सानै लोगोआव लाफानानै दा आं बिथांमोननाव रायजोफोरखौ लाफानानै आङो बिथांमोननाव इस्टिमेट आरो बिथांमोननि मावनांगौ जिथु हाबाफारि बेखौ रायजो राजानि सिगाङाव आङो बुजायना होदों बिथांमोना होनदों जे प्रथमै माबा मा होनोमोनलाय लिन्टेल होनांगौ आरो बे लिन्टेलाव गंब्रै रड होनाय जायो गंब्रै रड होनानै माने लिन्टेल ढालाय होनाय जायो बिनिफ्राय पस्टआव गंब्रै रड 10 mm रडजों माने पस्टखौ थिखोनाय जायो होननानै बिथांमोना बुंदों दा जोङो जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना बुंसेयावबो जाय दायथ' लानानै चेयारमेन मेम्बारफ्रा खामानिखौ मावदों बिथांमोना बेनिफिसियारिनि खोथाखौ खोनायालासेनो गावसिनि खुसि मथे मन मथे गोसो मथे खामानिखौ मावदों आरो रायजो राजाफ्रा इन्जिनियारनि सिगाङावनो बुंदों जे बहाय गंसेबो रड होआखै आरो नोंथाङा बुंदों बहाय 10 mm नि रड गंब्रै होनाय जायो नोंथाङा नायदो जुदि बहाय 10 mm रड बा 8 mm नि गंनै मानो जाखो गंनै मानो 10 mm जाखो गंनैया मानो माबा जाखो आरो बे माने लिन्टेल जिथु धालाय बे धालायाव रड होआलासेनो गारि बाला अन्थाइ सिमेन्ट होनानै बोरै धालाय खालामो बिदि बुंनायाव बिसोरो माने भुल स्वीकार खालामनांबाय जे सार आरो सेकेन्ड टाइम भुल जानाय नङा जेसेबां माने रड होआलासेनो माने न' लुदों ओमफ्राय 10 mm माने गंब्रै जेराव रड होआखै 8 mm होनानै माबादों बेखौ जोङो कमप्लिट सिफायजोबनानैबाबो जोङो गोदान लुफिननो थाखाय बेबस्था लागोन होननानै बेनिफ्रायनो प्रमान आरो बेनिफिसियारिफोरनि जिथुनाखि बेंक एकाउन्टआव माने बिथांमोना फैसाखौ माने गोदान बबेबा मोनसे बेंकआव बिथांमोना खालि सिगनेसारल' लानानै बेंक खुलियो बेयावनो फैसा सोयो बेयावनो उइद्र' खालामो आरो फैसाखौ बिथांमोना खरस खालामो डाइरेक्ट कुनु धरनर बेनिफिसियारिजों कुनु सम्पर्क गैया बेनिफिसियारिया कुनु माबाखौनो बुजिया बिथांमोना बेंक बबेहाय बेंक खुलिदों जेबो बुजिया खालि सिगनेसार लाङो आरो फैसाखौ आरो बिडिअफ्रा बुङो आरो अफिसारफ्रा बुङो जे जोंनि चेयारमेन आरो मेम्बारफोरखौ जों कुनु दिनबो जों खामानि मावहोआखै होननानै बुंदों खामानि मावहोआ होननानै बुंदों खिन्थु बै माने दिनैसो आइ भान्दारानिनि चेयारमेना माने प्रेस कनफारेन्स खुंनानै बुंदों जे गावनो फैसा बख'दों गावनो खामानि मावदों आरो आं बिदिनो मावबाय थागोन कुनु बेनिफिसियारिनि आखायाव आं फैसा गरसेबो होआ बेनिफिसियारिनो फैसा होयोब्ला बेनिफिसियारिफ्रा न'खौ मोजाङै लुआ होननानै गावनो स्वीकार लाबाय आरो बियो बुंबाय जे बियो पलिटिकेल बेहाय माने पलिटिकेलनि बाथ्रा थानांगौ दिनैहाय जिथुनाखि PMAY नि जिथु गभर्नमेन्ट इन्सट्राक्सन जे कुनु धरनर BTCनि PCDC चेयारमेन मेम्बारफ्रा एकाउन्टेबिलिटि नङा बिथांमोना एकाउन्टेबिलिटि नङा सरकारि भाबै खारन बिथांमोना गभर्नमेन्टनि नमिनेटेड बिथांमोना जुदि थाखा फैसा बहाबा केलेंकारि खालामोब्ला बिथांमोननि सायाव कुनु एक्सन लानो हानाय कुनु क्षमता गैया आरो PMAY नि जिथु इमप्लिमेन्टेसन बे इमप्लिमेन्टेसननि जिथु माबा बेखौ बेनिफिसियारिजों बिथांमोना एफिडेभिट खालामनायखाय बिथांमोना बिराद माने माबा आरोखि 2 नम्बरि खालामबाबो हमजायोबाबो बेनिफिसियारिसो हमजागोन 2 नम्बरि खालामदोंब्लाबो बदनामा बेनिफिसियारिसो जागोन होननानै गासैबो दायफोरखौ बेनिफिसियारिनो नारथ्रोदनानै दिनै दानि जिथुनाखि परिबर्तन सरकारनि
चेयारमेन मेम्बार आरो ब्लक अफिसार CRS इन्जिनियार बिथांमोना खुब गाज्रि रोखोमै खामानि मावगासिनो दं जों बेखौ माने स्ट्रंलि प्रतिबाद खालामबोबाय थादों आरो जों खालामलांबाय थागोन आसाम सरकारा मडिफाइड जि एस्टिमेट मडेल जिथु माने एस्टिमेट ड्रयिं दङ बे मथे जाहाथे साफ्रोमबो गरिब मानसिया बे ड्रयिं मथे न' मोननो हायो आरो गरिबनि गोसोनि लुबैनाय मथे बा ड्रयिंनि मथे जाहाथे न'आ लुफुंनाय जायो बिनि थाखाय सरकारि बेबस्था लानो थाखाय जोङो माने खामानि मावलांबाय थागोन आरो थेंक इउ सार